कनर मैकग्रेगर सासे एमएमए एबा मिक्स मार्शल आर्ट्सनि चेम्पियन बिथाङा 2016 आव रनाल्ड'नि सिगाङाव मोनसे बाथ्रा सोङो आरो रनाल्ड'बो बेसेबांबा मोजाङै एन्सार होयो नाथाय बाथ्राया जोबोरैनो इन्टारेस्टिं जायो जेब्ला फर्ब्स मेगाजिननि टप आर्निंनि लिस्टआव रनाल्ड'खौ फेजेननायनि बाथ्रा बुङो बै समाव रनाल्ड'नि टटेल आर्निंआ $18 मिलियन आरो कनरनिया जास्ट $22 मिलियन बेनिखायनो बिथां कनरखौ रनाल्ड'आ गोरलैयै लानानै बुंनायसै नाथाय अनफर्चुनेटलि नेक्स्ट इयार फर्ब्स मेगाजिननि टप आर्निंनि लिस्टआव मिस्टार कनरखौ रनाल्ड'नि खाथि खालाबो नुनो मोनासै नाथाय नै 2021 मायथाइनि टप आर्निंनि लिस्टआ जेब्ला ओंखारो अब्ला नुनो मोनो थार्डआनो जाहैबाय क्रिस्टियानो रनाल्ड' सेकेन्ड लियनेल मेसि आरो फार्स्टआनो जाहैबाय कनर मैकग्रेगर एक्चुअली नैबे मिस्टार कनरआ रनाल्ड'नि सिगाङाव बाथ्राखौ ओरैनोल' बुङाखैमोन नाथाय बै बाथ्राखौ जोबोर गोथौवैनो फिल खालामनायजों लोगोसे एक्शन लादोंमोन बेनिखायनो गोसोआव लाखि पजिटिभआनो जा नेगेटिभआनो जा नों गोसोआव जा सानो बेनो मोगथाङाव जायो गोजोन्थों जय बर' हारिनि